जत्तनो फुमका हम चिनि तिप्रा हास्तेनि लोकरकनो तै खनुमका आं बिसिनो जमातिया हायना हाय बसका आंनि भिडिअ राव आपडेट रलायमैया माने लोकेशन नो रलायमैया ताकलाय हैदराबाद तेलंगाना स्टेट जों ट्रिं बिसि KWTAL पालायलायनाय ने भिडिअ रय तंमानि पिया आं भिडिअ लोकेशन नो रमाया को ताकनि भिडिअ लोकेशन नो क्लियर रलायनाय नै मा आपडेट मा रनाय नै मा फायबानि बलाय ने खातुम खाजाके ओ भिडिअ मा खायमनि तमानि के बलाय ने सरांजाक शुद्ध चिनि तिप्रा हास्ते कायसावलिया ताव ट्रिं बिसि KWTAL नो कायलायमनि हायाके बचिनि आइगेनि राजा रकनि तमुं चामुं सिरि सिति हुकुमन चिनि तिप्रासा रनि बागै जों फातार हास्तेवबो पेरना बागै चाइतोलायखा चिनि हैदराबाद तेलंगाना स्टेट तंनाय जत्त पाल तिप्रासा मिलायगै ओ ट्रिं बिसि KWTAL नो पालायनायनि बागै जत्त जोगदान खालायखा आइनि बागै ताकलाय फाइनाय 21 डिसेम्बर 2024 नि साल मारिगो 100% जों ट्रिं पालायसिनाय के बेनुरो क्लियर था चिनि के फायदे जा चिनि तिप्रा हास्तेनि गै ओ ट्रिं बिसि KWTAL चिनि तिप्रासा न जों पार्टिसिपेंट खायनो हायाखै बा सिंगार ना हालायखा ओ ट्रिं बिसि KWTAL बलायनो जों लगे लगे जोगदान खायो जामुं बाय मुसुबो मोनसे नि तमथक जाथाव आबनय बागै जों 12 जना जामुं जानाय सिंगार 6 जना आरो मिउजिक दामनाय 6 जना खायो ना हालायखा के फायदे बरनि खरकसा KWTAL फाइनाली जों इंट्रोडक्शन लायनो सिंगार तंगो बुरै बदल मिस साधना रेयां बलायनो चिनिजा सेकेंड तंगो अनामिका रेयां थर्ड तंगो स्मृति जमातिया 4 नंबर तंगो सुस्मिता देवर्मा चलाने सिंगर चारनाय अदिराज देवर्मा तैबो तंगो चिंताखौ जिमुस देवर्मा के चिनि म्यूजिक बैंड लगो बहायनो इंट्रोडक्शन थांलायनाय 6 जना बिसिंगो बैंड तंगो अभिजित देवर्मा बरगनो क्लियर फटो रयफानो नरक्षिनि माखा परिमाखा जनुस देवर्मा तुतन देवर्मा तेजा देवर्मा ते विशाल देवर्मा गेटाव फाइनाल जों लोकेशन थांलायसिवनो जतनो भिडिअ लोकेशन रदि हनै सालायमानि बा ताकलाय ट्रिं बिसि KWTAL नि लोकेशन खा श्री KOTLA VIJAYA BHASKAR REDDY स्टेडियम कृष्णनगर मैंडूर YOUSUFGUDA हैदराबाद तेलंगाना 500045 पिन कोड के नरक बुझिबाय खोना के और शो बुखाय फनुमनाय लोकेशन नि केते फटो रगबो रय फनुमनाय हादे केते बेसे लगल लालिया जतनो हामबाय के बुझिबाय खोना के लास्ट आबनन पनाय जत्त चिनि तिप्रासा आदार स्टेट तंनाय वा बेंगलुरु फांदि चेन्नाई फांदि गोवा फांदि दिल्ली फांदि केरला फांदि आं बरकनो खयनो आंनि व्यक्तिगत थ्रु खायो नरक बहायनो ओ अपकमिंग 21 डिसेम्बर 2024 नि साल मारिगो नरक फाइ मानजानानि बागै आं जतनो खाबाय खबाय अबजागो तै खाबाय खबाय नरकनो लामसबनाय हामबाय जतनो तै खनमका Ini cengkring palainan.
palaina, o jatuh song tini ceng tring palaina.